Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, जोंनि गामियाव बाथौ फुजा जादोंमोन ओमफ्राय आं बिनि ब्लग बानायदोंमोन. ओमफ्राय एडिट खालामनोनो टाइम मोनाखैमोन आङो. So दिनै मोनबाय ओमफ्राय दा नोंथांमोना नायहैदो माने नायलांबाय थादो. So नायदो. नै आंहा दासो उथिनानै पापरजों साहा लोंनो नागिरदों. नै बुट एवनायबो माने जोंहा दखान होदोंना फुजायाव बिनिफ्रायनो लाना फैदों आं ओरैनो साहाजों लोंनो. अरा ओइ अरा अरलायनो मोना. आरे ओइ नै मालाया खुलुमनो थाङो ना इखौ ससे दोनैनोसै. जान न'नि खाथियावनो ना फुजाया. आंनि अबस्था इनो. नै जोंहानि आइ बाबानि दखाना ओरैनो फुजानि दखान होदों फिसानो. ओंखाम उखै सोदोंमोन आंखो ओमफ्राय दखानावनो परथा जानो फैबाय आङो. बापा हय इस ओइनि हाय ओइनै आरे अरा सोरबा जाबायना. ए अरा नै अरा बोरोलै थखना ओइनै नुदोना ओइ नुदोना थखना नुदोना साला हेसर आरे नै लानजाय सिमावबाय था नोङो. माखोबा थखन लानायखाय किउट देखायब्लासो द' थखन लानायखाय जि हाल्ला माबा मोनसे बुंबाबो खोनाला. फुजा खाथिना जोंहानि न'आ. स' आङो दासो दुगैनानै ओमफ्राय दा फुजायाव ओंखाम जानो थांनो नागिरदों. माने आं मानो खुलुमहैयाखै आं नोंथांमोननो खुलुमनायखौ दिन्थिनो सानदोंमोन बाट दा जोंहा खुलुमनो मोनथ'वा माने फेमिलि जोंहानि दादा माने गैला बिनिखायनो दा खुलुमनो मोनथ'आनो. कास ना खारजो बुङो बेखौ जोबखांनानैसो खुलुमनो मोनोनो. स' दा आं बिनिखायनो खुलुमनो मोनथ'ला. दा बिदिनो फुजाल' नायनो मोनसिगोन. न'खरनिनो जानायखाय खुलुमनो मोनानो. दहा ना मा होनो बेखौल' गारबाय. जि खोमसि नुवाखै. ओंखाम जाना फैबाय नै मोनालायबाय माने हर जालायबाय. ओमफ्राय जोंनि जा बाथौ फुजायाव बयबो न'नि बाहेरायाव खाला लगायना दोनो. लोगोसे बाहागो लाफानो हानाय नांगि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानजाथाव गाहाय नेहाथारि दखानि जादों दखानि. ओमफ्राय खासेयाव उन्दुना दोङो सथ्राया उन्दुना दोङो आरामसे जनानै नायबाय था फुजाखौ. आलदासो बायदो. मिठापान खायना मिठापान. बाहाय कारने मोनसेल' बाखि दङमोन. साला मटर तो गाइस आं इसोरखौ फरायनायाव डिस्टार्ब खालामगासिनो. माला फुजा नायनो थांगोन नोंलाय?
फरायबाय थादो आङो नायनि र' माला जायो माने दायो हर गेजेराव थांगोन आं फुजायानोसो रोङाखै नामा मा थांगोन फुजा नायनो गाइस आंना प्रेक्टिकेल दङ आरो ना गाबोन 9टा बाजियाव होनांगौ ओमफ्राय नै बिथाङा लिरगासिनो फुजा नायनो मोनाखै बेस्रा जि टेलेन्टेड मोनदों टपार होनो थ' फ्रेन्ड्स मोसानायखौ नायना फैबाय जोङो ओमफ्राय आङो उन्दुनिसै 11टासो जाबाय खोमा उन्दुनिसै ओमफ्राय आरो गाबोन फुङाव खेराइ दोङो खोमा माने गाबोनो सानथाम ना जोंनि बाथौ फुजाया ओमफ्राय दिनै फार्स्ट ओमफ्राय गाबोनो खेराइ मोसानाय दोङो होनदो दे होमबा गुड नाइट कल मिलेंगे हेलो फ्रेंड्स हेलो फ्रेंड्स स' आं दासो उथिखादो न'खर बुथेथे उथिनानै मान लेट उथिदो स' दिनैबो नोंथांमोना नायलांबाय थादो दायोथ' खेराइ मोसानाय नायनो थांगोन दा आङो जेबो जायाखैबो मोखांबो सुवाखै ब्रासबो हुवाखै उथिनानै मोखांफोरखौ सुनिसै ब्रास सुनिसै आरो दानो दुगैगोन दुगैयाबा दायो दुगैनोसै दानो दुगैथ'वा मा ओमफ्राय साहा लोंगोन मोखां सुना फैबाय नामा होनो दा साहा लोंनि फिथा नायनो पिंक कालारनि फिथा नायनो पिंक कालारनि फिथा जानोबा मादो बानायदोबा इखो पिंक कालारनि आरो नै थाव फिथा सा मान गोरा गोथाव चियार्स सोर लाल साहा लोंनो मोजां नाङो आंखौथ' मोजां नाङो लाल साहा लोंनो मुझे अच्छा लगता है लाल साहा लाल साहा माने संख्रिनि लाल साहाया बेस्ट स' फ्रेन्ड्स दुगैखांबाय आं दासो ओमफ्राय खेराइ मोसानो थांसै खेराइया मोसाबायनो ओमफ्राय 2टासोआनो जाबाय खोमा टाइमा ओमफ्राय नोलै मा होनगोन दा सरि ओंखारनिसै देलायनिसै ओमफ्राय लोगोफोराबो देलायना फैबाय थादोनो ओमफ्राय आंबो ओंखारहोलांनोसै ओंखारनोसै मा होनो आं दा बिंग्रि केमेराया निथिं नायफ्लांबाय थायो आं ओमफ्राय केमेराया निथिंसो सरि मेगन नाय नै बे दख'नाखौ गानगोन आङो फालि गोसोम ब्लाउस गोसोम गाननोसै नै गानबाय दख'नाखौ गोलैसिगौमोन खख्रि फोनसै आं हाथाला रानसावसाव मोनजोब्बाय आङो
बाहाय फेस्लिंनानैसो फेस्लिं ना मा होनो बेसलिन फरायनोनो रोङा हगाया खनाकानि आयोहाय मा एसे बोलो गैयै जाथारबाय आंलाय ओइ नै समायदो दे समायबाबो जायो गानगोन बेखौबो समायगौमोन खोमा है माथिं खिथिदो बिंग्रि बायदि नै बादिखौनो गानबाय दे ओमफ्राय दा फथा ओमफ्राय बाहाय लिप लाइनार सरि ओमफ्राय बाहाय लिप ग्लस ओमफ्राय दिनैथ' ब्लास लायालै आं मोजां क्लियारखौ नुवाखै माबायदि खिथिगोन आं दा आइलाइनार बाहाय फिसा फिसा लाबाय नुवाखैनोखा नै आइलाइनारखौ फिसा फिसा लाबाय ओमफ्राय लिप ग्लसखौ लाना होनोसै ओमफ्राय फथा लागोनलाय नायनोसै ओमफ्राय जाबाय दखनायानो जि गोराखा गाननोनो हाया माबायदि बेनि जि जेने तेने गानदो आङो मुलानखां आखाइखौ लांगगौ नुदोलै आंनिखौ आखाइखौ लांगगौ नुदों नै खनाबो खोमाबाय आङो न'आवनो मवादो नालाय पाता थाया ओमफ्राय ब्रेसलेटबो खोमना लाबाय बेखौनो गाननि नामा आया बेखौनो गाननो नर आखाइ लांगगौ नुदो जबायना पाकायावनो केमेरा स्टेन्डबो गैयाना दा मा खालामनो सियारफोरावसो दोनलाबायनानै बानायबाय थादों बादि असास नुबाबो नै जाबाय आंनि देलायनाया थांसै दा मायाव फट' साफायसो दे Mununya hasta. Kalian bukan ani pai. Oh nama apa gijing deh bisa. Alien pai dah alien. खेराइखौ नायना फैखांबाय मानिखौ खेराइ मोसानायखौ नायना फैखांबाय सरि खेराइ मोसानायखौ नायना फैखांबाय दा न'आव दसे जिरायफैदो ओमफ्राय दा आर'ज गाबसिगोन आर'ज गाबखांनानै सिंगार फायनो दिनि ओमफ्राय मा होनो दा ओमफ्राय ओंखामबो गोनां लाबा दिनि ओंखाम होगोनथ' दाइजा थांगोन न'आव जाना फैखायो ओंखाम फ्रेन्ड्स मा होनगोन आंना स्टरेजफोर जाबाय थादोलै मबाइला मान फट'स दानबाय
बिदिनो फन फैबाय नै लोगो इमान फट'स दानबाय आं थेवबाबो स्ट'रेजआनो माबा जाला स्ट'रेज फुल खिथिबाय थादो ओमफ्राय इमान फट' दानैसो खालामबाय थादों आं भिडिअखौ ओमफ्राय दायो सिंगार दोङो ना दिनि ओमफ्राय बिखौबो दिन्थिनो मोनगोनसो मोना पाता गैया स्ट'रेज फुल जानाबा गैला मा जादों आंनि मबाइला इमान फट'स डिलिट खालामखाबाय गैखालानोखा फट'आनो आंनिथ' गैखाला फट'आनो बे मावजिनि दोङो ओमफ्राय इदिनो माबा माबि नांगौ गोनां स्क्रिनशट दोङो ओमफ्राय गैखाला फट' आंनियाथ' गैखाला इमान स्ट'रेज फुल जाबाय थादों मानोबा गाबोनबो दोङो फुजाया ओमफ्राय गाबोननि फुजाखौ दिन्थिनो लुगैदोंमोन ओमफ्राय दिन्थिनो मोनगोन ना मोनाबा पात्ता गैया माने स्ट'रेज फुल जाबाय थायो माबा जादों खोमा आंनि मबाइला हामाफोर जानो हानाय मिथिया ओमफ्राय आंना खालि ओमफ्रायल' थांबाय थाखायो दा मा होननो खालि ओमफ्राय होनबाय थायो गाबोन माइनाव दिसुननाय दोङो हराव ओमफ्राय उनाव पर्दा देखायगोन खोमा फिल्म हराव न' हराव फिल्म देखायगोन न' गाबोनो हराव पर्दा देखायगोन ओमफ्राय माइनाव दिसुनगोन गाबोन ओमफ्राय गाबोननिखौबो नोंथांमोननो दिन्थिनो लुगैदोंमोन आंखौ बाट हागोन ना हाया पात्ता गैया आंनिबा हानाय नङा खोमा स्ट'रेजआनो फुल जाबाय थादों आंनिया माबा जादों नायनांगोन मोजाङै मबाइलखौ मम' जानो थांसै स्ट'रेजआनो फुल जाफिनदोंमोन आंना आरो चेक खालामनानै आरो माबा थुनानै आरो जाफिननाय खालामबाय नामा दा मम' जानो थांसैथ' आं बाबायलै मानि जादों मबाइला मम' जाग्राफ्रा जोंहा नैथिंबो दङ स' फ्रेन्ड्स दा भिडिअ'आ एसेनोसै मानो होनोबा आंनिया स्ट'रेजआनो फुल जाना होजो माने माबा जादों मबाइला मिथिया फट'स दानबाबो स्ट'रेज फुल जाबाय थादों ओमफ्राय माने आं इमान मबाइल सलायनो हायाना मादि खालामनांगो स' बिदिनो स्ट'रेज फुल जाबाय थानायखाय हादिया खालामनो स' बिसिनोसै भिडिअ'आ ओमफ्राय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ फर वाचिं Love you all. Bye bye.